ना जोंहा बिपिएफ दोलोआ गुबुन गुबुन ब्लकनि सिङाव थानाय गोबां जयनिं हाबाफारि सोलिगासिनो दङ। भैरबकुन्द ब्लक सिङाव थानाय सान्तिपुर बे गामियाव आरो बे गेवलां फोथाराव जोंहा गिदिर मोनसे ग्रेट जयनिं सेरेमनि हाबाफारि दं। बाव जोंनि मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार बिथाङा बाव बाहागो लाफैगोन आरो दा बिनिनो बाव लाहार फाहार सोलिगासिनो दङ। दसे उनाव मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार बिथाङा बे हाबाफारियाव बाहागो लागोन। बाव भैरबकुन्द ब्लकनि सिङाव थानाय बिजेपि इउपिपिएल बा गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनिफ्राय गासै 2000निफ्रायबो बांसिन सुबुंफोरा दिनै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारखौ मोजां मोननानै आरो बिपिएफ दोलोखौ मोजां मोननानै दिनै बिपिएफ दोलोआव जयनिं जागोन आरो गोबां इउपिपिएल आरो बिजेपिनि दैदेनगिरि आरो सोद्रोमाफ्राबो बिपिएफ दोलोआव जयेन जागोन। खारना इउपिपिएलआ जिबादि आवगाय खोथा होदोंमोन इउपिपिएलआ मोनसेबो मावनो हायाखै। दिनै इउपिपिएलआ सरकाराव दं मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा इलेक्सननि सिगां जेरैबादि खोथा होदों बिथांमोना मोनसेबो मावनो हायाखै। बिथांमोना बुंदोंमोन जे साफ्रोमबो सरकारा फैनायनि उनाव बिटिसिनि सिङाव थानाय बेसेबां मास मिडिया जर्नालिस्टफोर दङ जर्नालिस्ट वेलफेयार फान्डनि नामाव 10 कौटि फैसा होनायनि खोथा बुंदोंमोन। मानो होनोबा जोंहा बिटिसि ओनसोलाव गोबां संग्राम सोलिदोंमोन। बर' बिजोंनि जेंना, दैबानानि जेंना, रायजो राजानि जेंनायाव जोंहा मास मिडिया बे टिभियानो जा बा पर्टेल निउसआनो जा बिथांमोना गोबां कन्ट्रिबिउसन दङ। दा प्रमद बर'आ सरकार फैनायनि उनाव 10 कौटि रां होनायनि खोथा दंमोन, थाइसेबो होआखै। बेनि उनाव फरायसाफोरनो साफ्रोमबो बड'लेण्ड इउनिभारसिटिनि सिङाव फरायनाय मास्टार डिग्री आरो ग्रेजुएसन खालामबाय थानाय फरायसाफोरनो 2500 रां होनायनि खोथा दंमोन। सासेबो फरायसानो 2500 रां बे 3 बोसोराव होआखै। बेनि उनाव दिनै सेंग्रा सिख्लाफ्रा बिपिएफ दोलोआव जयेन जादों। नोंथांमोना नुदों BA पास MA पास जानानै दिनै गोबां सेंग्रा सिख्लाफ्रा बिपिएफ दोलोआव जयनिं जानो थाखाय जगाजग खालामगासिनो दङ। दाखालि बावै जोंनि CWC आवबो गोबां फ्रेश गथ'फोर निउ जेनेरेशन मास्टार डिग्री पास जानानै बिथांमोना बिपिएफआव जगदान जादों। खारन बिथांमोननि फिउचारखौ हाग्रामा महिलारि सारखौ लानानै बिथांमोना नुदों। ओंखायनो दिनै फरायसाफोर इयुथनि लाइफखौ दंस' खालामदों इउपिपिएलआ। 19,000 टेट पास जानानै दङ। 2021 मायथाइयाव 2021आव आसामाव टेट एग्जाम खुंदोंमन हुमुग्र आसामाव। बिनिनो आसाम पार्टनिया सब एपइन्टमेन्ट मोनलांजोब्बाय। बिटिसि पार्टनि टेट पास जानाय 19,000 बिथांमोना दिनै साख्रि मोनाखै, सोरनाबा बैसो बारलांनोसै। दा बेफोर दुखु दाहाखौ मानाव गेदेर प्रमद बर'आ बुजिया। ओंखायनो दिनै यां जेनेरेशना गावनि फिउचारखौ सेफटि होनो, समाजनि खामानि मावनो, ओनसोलनि डेभेलपमेन्ट, ओंखायनो दिनै बिपिएफ दोलोआव लोब लोब यां जेनेरेशनाबो फैदों। सोरबा बिजेपि खालामनायाबो फैदों, सोरबा इउपिपिएल खालामनायाबो फैदों। खारन साफ्रोमनिबो गोसोआव दा बेखौल' बुजिबाय जे प्रमद बर' हाथाव बिटिसि बासाव। बिटिसिया जोंनि बिटिसिखौ बासायनांगोन। बिटिसियाव थानाय एडुकेसन इन्स्टिटिउसनफोरखौ बासायनांगोन। बिटिसियाव थानाय साख्रि बाख्रि मोननो नांगोन। दिनै प्रमद बर'खौ आबादारिफोराबो गाज्रि मोनो, प्रमद बर'खौ कन्ट्रेक्टारफोराबो गाज्रि मोनो, प्रमद बर'खौ फोरोंगिरिफोराबो गाज्रि मोनो, प्रमद बर'खौ लाइमोनफोराबो गाज्रि मोनो। दिनै ओंखायनो लाइमोनफोराबो खावलायदों सोलायनायखौ नांगौ, आबादारिफोराबो सोलायनायखौ नांगौ, कन्ट्रेक्टार एस'सिएसन कन्ट्रेक्टारफोरनोबो सोलायनायखौ नांगौ आरो जोंनि गुबुन गुबुन हारि माहारिफोरनोबो सोलायनायखौ नांगौ। ओंखायनो हाग्रामा महिलारिखौ पावाराव लाबोनो आरो बिपिएफखौ देरहाहोनो थाखाय सेंग्रा सिख्ला कन्ट्रेक्टार फोरोंगिरि बिभिन्न जाति जनगोष्ठिया दिनै जुजिगासिनो दङ। ओंखायनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों सोरबा जुदि गिदिर मानसि जानो सानो, सोरबा जुदि हारिनि खामानि मावनो सानो, सोरबा जुदि ओनसोलखौ डेभेलपमेन्ट खामानि मावनो सानो, नोंथांमोना जुदि फेमिलियावनो MLA मन्त्रि गैया, नोंथाङा जुदि फरायनाय समाजनि खामानि मावनो लुबैयो, नोंथांमोना फै। नोंजों हाग्रामा महिलारि सार दं आरो नोंजों इसोरा दङ। ओंखायनो समाजनि मोजां खामानि मावोब्ला इसोरा दङ, समाजनि मोजां खामानि मावनोबा नोंजों हाग्रामा महिलारिया दं। नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जाय सेंग्रा सिख्लाफ्रा
फ्रास्ट्रेसन जानानै दङ नोंसोरजों रावबो गैया सानो नोंसोरजों BPF आ दङ ओंखायनो फै नों आं मिलायनानै BTC-खौ बासायगोन जोंनि फिउचारखौ जोङो सेफटि लाखिगोन थेंक इउ बेयाव हाग्रामा महिलारि सारा बाहागो लागोन आरो गोबां जोंनि BPF दोलोनि दैदेनगिरि बिथांमोनाबो बाहागो लागोन दसे उनावनो बिथांमोना बाव फैगोन आरो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि नुजानायावनो भैरबकुन्द ओनसोलनि गुबुन गुबुन दोलोनि दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरा 2000निबो बांसिन भैरबकुन्द ओनसोलनि इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरि गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिफ्रा दिनै जगदान जागोन